आलायारन सावथुन दिहुनगिरि जोंदाव बड'सानो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ थाग्रा न' लुफुंनानै होदों। मोनसे समाव बर'नि माखासे समाजारि सावथुन दिहुननायनि गेजेरजों बर' हारिनि थाखाय बेसेन गोसा बिहोमा होबोनायखौ मान होनानै मुंदांखा सावथुन दिहुनगिरि जोंदाव बड'सानो क'क्राझार सहरजों नांजाबनाय गौरां दैसा सेर बालाबारियाव गंसे समायना न' लुफुंनानै होदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। सिगां समफोराव खामानि मावबोनायखौ मान होनायजों लोगोसे बे न'आव दिदोमै रायजो जानानै फैगौ समफोरावबो जाहाथे बर' हारिनि समाज आरो सावथुन मुलुगनि थाखाय बांसिनै खामानि मावलांनो हायो बेनि थाखाय बिथां जोंदाव बड'सानो बे थाग्रा न'खौ लुफुंनानै होदों। ओरैबायदि माने मारै बुंफ्लाय माने भाषानो ओंखारा आरो मानो होनबा जेनेबा आंथ' मावदोंमोन आरो माबा हिसाबै जेनेबा फिल्म खालामदोंमोन माने हारिनि थाखाय आरो हारिनि माबा सानानै बर'आव फिल्म गैयामोन ओंखायनो फिल्म मावदों दा मावनानै आलायारना बिराद साक्सेस जादों मानसिफ्राबो रायजो राजाफ्रा बिराद मोजां मोनदों मा मोनदों दा बेनो मोनसे बर'नाव बिराद गोहोम खोलैदों आरो बे बर'नि जोंनि कालसार माबायाव दा बिनिनो दिनैसिमबो आरो दासिमबो आलायारन माबाखौ जेनेबा माने बर'आ मोनसे जागरन बादिसो आरो माने आलायारन फिल्मा बर'नाव गैयामोन नालाय मोनसे जोंनि आलायारन फिल्मा माने फार्स्ट बर' फिल्म बे हिसाबै जाथियावनो मोनसे जागरन लाबोदों आरो दा बिनिनो बेखौनो दाबो माबा लानानै आं खालामदों हिसाबै दा बेखौनो दानि बे माने बिटिआर गभर्नमेन्टनि चिफ ओमफ्राय ओरैबायदि माने खालामदों रियेलाइज खालामदों बिसोर माने बे मोनसे कन्ट्रिबिउसनखौ जेनेबा आं गोदो कन्ट्रिबिउसन होदोंमोन दा बिनिनो मोनसे फिन मोनसे आंखौ रेकगनाइज खालामनानै मोनसे मान होनाय बायदि जादों आरो बे माने बेखौ गोसो सिंनिफ्राय आं नाजावो बेखौ माने माबायदि साबायखर जासिनो सानो माने गोसो सिंनिफ्राय जा दं जेरै बे हिसाबै माने फुल हार्टेडलि माने माबा होबाय आरो दा बे साबायखर होबाय आरो बेनि दा आंनो जे बे न'खौ होदों न' सिङाव माने मा होनलाय फालें होदों माबा होदों रायजो जानायनि मोनसे माबा जिनिस होजोबदों आरो फालें माबा थोरसि लथा गासैबो दंजोबो दा थिग बेबायदिनो आं सानो आरो जेनेबा आंनो बेबायदि होनाय जादों आंनिफ्रायबो बर'लेण्डआव आरो बर' रायजोआव बेबादिनो अनेक माबा बिथिङाव माने बेबादिनो आंनि जिबननिफ्रायबो होनांगौ दङ आरो आंहा माने रायजोनियाव आरो माबायाव मोनसे बर'लेण्ड दानायाव बे डेभेलपमेन्टनि माबायाव बा कालसार फिल्माव हक माबाफ्राव आंनि तरफनिफ्रायबो मोनसे बेबायदि होगोन आरो कन्ट्रिबिउसन होगोन आरो जेरै आं न'आव होदों थिग बेबायदिनो जेरै न'खौ दा जोंगा मागा खालामदों सिङाव जिनिसफ्रा थिग आंबो माने बड'लेण्डखौ बेनो आंनि तरफनिफ्राय थैजासिम माने बिनि गेजेराव आंबो नाजागोन आरो कन्ट्रिबिउसन खालामनो माने थैनायनिफ्रायनो बा माने आराम हरामनिफ्राय बा थैनायनिफ्रायनो मोनसे बिटिआरनि गभर्नमेन्टनि बा स्पेसियेलि बे माने प्रमद बर'नि नाजानायावनो बेखौ जों बोखांफिननो हानाय बे मोनसे बिराद गिदिर कन्ट्रिबिउसन आरो बे बर' माबायाव दा बे मोजाङैनो दं लाबोफिननो हाबाय माने गोथाङै लाबोफिननो हाबाय दा बेखौ बे अनेक माबा दंथ' बे माने पार्टनारशिपफोर दंथ' जों ज' रायज्लायनानै थाबैनो नैबे मोनसे जागोन आरो बेखौ नुगोन थाबैनो नुगोन राजा नुगोन निश्चय नुगोन आरो दा जिनिसा दंखायो नालाय रेडिखा नोंथाङा सावथुन मावनांगौ दं अनेक मावगोन आरो माने आं सावथुनाव ओरैबायदि ओंखारदोंमोन बर'नाव गैयामोन बे समाव गुबुन हारिफोरनाव फिल्म दं बर'नाव मानो गैया फालाय ओंखायनो नाजानानैनो फार्स्ट आलायारनखौ खालामदों आराम्भनिसो जादों बे फार्स्ट बर' फिसार फिल्म फुल लेंथ फिसार फिल्म आरो फिल्माव दा जोंनि इन्डास्ट्रि दा बर' इन्डास्ट्रिखौ डेभेलप खालामगोन आरो माने एस पार हागौ माने गोजौ लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो हानायनि खालामगोन बे नाजानाय आं साक्सेस खालामगोन। गिबियावनो आङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासियो मानो होननानै बुङोब्ला मानगोनां जोंदाव बड'सा बिथाङा आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि बे मोननै सिनेमा बरननानै बिथाङा गावनि जि बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिनि गेजेराव बिथाङा गोबां रोखोम माने मान सनमान मोनदों आरो बे मान सनमान मोननाय जि सिनेमा आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि बे मोननै सिनेमाबो जिहेथु थैनानै थानाय बायदि जानानै दङमोन नाथायब्ला मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों आरो जोंखौ मोनसे बर' सावथुन आरो मेथाइ बुथुमग्रा आफाद दानानै होनायनि उनाव जोङो मानगोनां जोंदाव बड'सा सारजों जों सावरायनाय जादों आरो सावरायनायनि गेजेरजों
जोङो मुम्बाइआव थांनानै सिनेमाखौ बुरखांनानै लानानै फैदों आरो बुरखांनानै लानानै फैनानै नाथायब्ला जों दासिमबो मोजां सावरायलायनायनि गेजेरजों रायजोनो दिन्थिनांगौमोन नाथाय दिन्थिनो हाथ'वाखै अब्लाबो बे सिनेमाया जिहेथु आर्काइभआव दोननो होननानै लाबोनायखाय आंनि आखायावनो बे मोननै माने आलायारन सिनेमा बे आलायारन सिनेमाया दङ जियानो जाया मानो बेखौ जों सावरायलायनायनि गेजेरजों बर' रायजो राजानो थाबैनो नुनायनि बेब'स्थाखौ जों खालामनानै होगोन आरोबाव बुंनांगौआ जाहैबाय मानगोनां जोंदाव बड'सा सार बिथां आरो बिथांनिनो अनजालि बिसि अनजालि बड'सा बिथांमोना नैबे गावस्रा नंगौ न' दङब्लाबो बिथांमोना नैबे गौरां सेराव जि बुद्धिस्ट पार्क बानायनानै बिथांमोना बेयावनो थायोमोन सानसेखालि बे जोंदाव बड'सा सार बिथाङा एसे लोमजानानै दङमोन बेवहाय नब कुमार बसुमतारी आरो आं बिथांखौ खौरां लानो फैनानै हस्पिटालाव लांनानै जे बिथांनि जि थानाय जायगा बे थानाय जायगाखौ आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'नो फट' खेबनानै हरनायाव बिथाङा आंखौ बुंदों जे जेरैखि जाया बिथांनि जि बर' समाजनो बिहोमा होनाय बेखौ जों सुख'नांगोन आरो बेनि थाखायनो जोङो बिथाङा गोजोरै रायजो जालांनायनि थाखाय आरो गोजोरै जे देरायाव थानानै जाहाथे इयुनाव बर' समाजखौ सिबिलांनो हाबावो बे माबाखौ खालामनानै होगोन होननानै बुंदों थिग बे लेखायैनो जोङो सानै साथामसो लोगो लानानै बे न'खौ जोङो लुफुंनानै होबाय आरो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि आखाइजोंनो जोङो बेखेवनाय जाबाय आङो मिजिंथियो बे जि जोंदाव बड'सा देरा बे देरायाव जोंदाव बड'सा सार आरो बिथांनि अनजालि बिसि आरो बिथांनिनो न'खरनि सुबुंफ्रा बे न'आव थानानै जाहाथे बर' समाजजों बायदिसिना बानायनांगौ जे सिनेमाफोर बेखौ बरनफिननो हायो आरो जोङो मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजोंबो सावरायलायनाय जादों जोङो जे बर'आव जिफोर जारिमिनारि माने बरनथाव सिनेमाफोर बेखौ जोङो बरननाय जागोन गिबियावनो जिहेथु जों मानगोनां प्रमद बर' बिथांजों सावरायनायाव बिथाङा बुंदों बड'फानिनो जि जारिमिन बे जारिमिनखौ जिहेथु मोजाङैनो बरननानै सुबुं समाजनो दिन्थिनांगौ दङ बेखायनो बे सिनेमाखौ जोङो थाबैनो मानगोनां जोंदाव बड'सा सार बिथांनि आखाइजोंनो जाहाथे जों बरननो हायो बेखौ जोङो चिफजों रायलायनानै थिग खालामफिनबावगोन जियानो जाया मानो बे न'आव जाहाथे मानगोनां जोंदाव बड'सा सार आरो बिथांनि अनजालि बिसि आरो बिथांमोननि न'खरा बे जायगायाव थानानै जेबो जेंना जेंगोना गैयाजासे सोरखिलांनो हायो बेनि थाखाय आं आफा इसोरनाव आर'ज गाबनानै आं बेखिनिखौनो बुंथिबाय गोजोन्थों।